बेखौबो क्लियार खालामनानै होखानोसै सोरबा सोरबा गोबां मानसियानो आदामोन आब'मोन बुंहरदों लादो होननानै आङो लायासै आरोना आङो माने बिराद खस्थ'जों आङो संसार सोलिनानै थायो हिसाबै आंहा फिसा हौवा सानै दंखायो हिसाबै आङो मैया बेलासियावहाय मुलि लाबोनानै जाबाय आरोना आङो लानाय जायासै खुलुमबाय बयनिसिमबो हेलौ एभरिवान गुड इभिनिं टु अल वेलकाम बेक अगेन रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जालायबाय फुंनिफ्राय माने हरनिफ्राय लाइन गैया थ' नेयै फाग्ला जाबाय आं मा कन्डिसन मा सिस्टेम ना थ' ओरैबायदि अबस्था जोंनियाव एसे बार फैबाथाय एसे माबा फैबाथाय लाइन गैया माबा गैया है बिराद जारला दा जियानो हक रायजोफोर आङो बड'लेण्डखौ गारनानै खारनोसै साननैसोनि थाखाय माने बेबायदिनो टेम्परारि आरोना बबावबा 6 मास 7 मास 8 मास जि हायो थ' खारनोसै उपाय गैया गुन्दै गैया जेबो जब गैया बेबायदि खामानिफोर गैया थ' आङो बुंखादोंमोन बारा गोबाव बेबायदि न'आव थानाय जाया आरो अलरेडि आंना समा सफैबाय आङो दोरोदनोसै एसे फेमिलिखौबाबो दोनथ'नानै नागारथ'नानैबाबो थ' उपाय गैया रायजोफोर मा खालामनो मावनानै जानांगोन माबा मोनसेबाबो ना थ' एसे खाफालनि गोलोमदैखौ फुगारहैनोसैलाय आरो बाहेरायाव थांनानै बाहेरायावथ' आरो मिथिखायो माबायदि खस्थ' जायोना थ' हिन्दीयाव बुङो बहुत गान मारता है ओरैबायदि गान मारिबाबो मावनांगोन उपाय गैया थ' फैसा नांगौ जेथिया ना थ' माबा मोनसे नङा मोनसे मावनानै बेस्थ' जानानै थानांगोन दा जियानो हक आङो इन्ट्र'आव ससे क्लिप सोनानै होदों जोंहा कनजिता बर'नि जिथुनिखि भिडिअआ दासिमबो जोबाखै आरो सोलिगासिनो दङ थ' खेमाबो बिबाय निमाहा बिनायखौबो जोङो नुनो मोनबाय गुबुनजों जेबो बेबायदि माने गैया गावनि फिसायजोंसो ना बिनि अनगायै आरो गुबुन जेबो गैया बेवहाय दा सोर मा खालामनानै मा भिडिअ भाइरेल खालामदों मिथिला आरोना थ' बिनि सायावहाय आरो मा सावरायबाय थाबावनो बयबो मिथिजोबखाबाय आरो बेबायदिनो ना थ' अलरेडि गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जाहैदों बेबायदिनो गथ'खौबो लानो थाखाय आरो प्रेगनेन्ट होननानै खिथाखादोंमोन जेराव आरो दा मैयाना दाख्लै बेबायदिनो मुलिफोर जानानैहाय थ' गथ'खौ गारबाय जाहैदों आरोना थ' लाथ'वासै दा जियानो हक रायजोफोर इन्टारेस्टिं आरो बिनि सायावहाय बेबायदि भिडिअसफोर फैनाय नंला नैबेनो लास्ट ना थ' रायजोफोर आङो फंनैसो बाथ्रा शेयार खालामनानै होलांनि नोंथांमोननोहाय आङो दा बिदेशआव थांगोन आरो बेबायदिनो आपडेट्सफोर आङो मोनोबा कभार खालामनो सेस्था खालामगोन टाइम मोनो ना मोना जेबो मिथिया टाइम होनो हायो ना हाया बाहेरायावथ' आरो एथबां टाइम मोना माथो ना दा थेवबो आङो स्टप खालामनो सानाखै खामानिखौ मावलांबाय थागोन स' हानायखिनिखौ सेस्था खालामगोन आरोना रायजोफोर आङो नैबे 2025खौ बाहेरायावनो माने बिदाय होगोन बेजों लोगोसे आंनो माने ओरैबायदि गोनांथि जानानै फैदों एसे रांनि थ' आंखाल उपाय गैया दा दैज्लां बोथोर आरो दुब्लियावबो माइ साइनि बायदिसिना स' आं एबारावहाय माने माइबो बेबायदि गायजोबनो हानाय नंला आरो थानोबो मोननाय नंला आरोना नङामोनब्ला आङो एसे ब्लगफोर लाबोनो सानदोंमोन फोथारनिबो दा हास्लाबनाय नंला आंना दिना 2 ना 3ल'सै स' थांनोसै खारन आंनो एसे फैसा नांगौ जादों आरो आङो नैबे 2025 सना जोबनाय लोगो लोगो आंनि चेनेलावहाय आङो बेबायदिनो एलबाम मोनसे जास्ट ट्रायल हिसाबै भिडिअ आङो लाबोनो सानदों थ' दा एलबाम बानायनोब्लाबो रां नांगौ थ' राङा बेसेबांसो थांगोन आइडिया गैया नाथाय थेवबो आङो सानदों आङो एथबां माने लाक्जारिसिम थांनो हाया आरोना थ' 50,000सोआव आङो माने कमप्लिट खालामनो सानदों आरो थुलमुल स' दा एसे माने साइड मोसाग्रा बा बेबायदि एक्ट्रिसनि एसे गोनांथि जादों आरो जगार खालामनांगोन बा मोनोब्ला मोजां आरोना बबेबा साइडफोरावहाय आरो आङो एक्टरनि पस्टआवहाय ओरैनो जास्ट एक्टिं खालामगोन नर्मेल एक्टिं आरोना थ' बेलेग जेबो गैया दा आं सानो नैबे समावहाय समाया खिन्थु समायाब्लाबो दाब्ला दुब्लाबाबो लाबोनो सानदों आरो एक्ट्रिसखौथ' नैबे कनजिता बर'खौनो मोननायमोनब्ला एसे मोजां जागौमोन सानदों आरोना थ' रिल्स बायदिसिना भाइरेल जानायखौ नुबाय एसे ना थ' एसे मोनोमोनब्ला एसे माने गरमसिन जागौमोन बायदि मोनदां एलबामावहाय थ' जियानो हक गोसोब्ला
कानेक्ट खालामनो हागोन थ' आरो बिनि अनगायैबो आरो गुबुनफोर मोनो नामा थ' मोनोब्ला नायनोसै आरो रायजोफोर माबायदि जागोन एसे आइडियाफोर हरोबानो जाबाय माने बेबायदि एलबामफोरनि जेबो नलेज गैया स' बिनि थाखायनो आङो दा एसे खस्थ' खालामगासिनो आरो स्ट्रागोलखौ खालामखानांगोन थ' आं एसे माने एलबाम बानायनो थांगासिनो दङ रायजोफोर थ' जियानो हक आङो बेसेखिनिखौनो शेयार खालामनाय थाबाय आरो इन्ट्र'आ बेनोमोन जोंहा कनजिता बर'नि सायावहाय दासिमबो भिडिअफोरा जोबाखै मानसिफोरा बेबायदिनो आगारगासिनो दं आरो जोङो नुनो मोनखादों थ' बेवहाय आरो कनजिता बर'आ रावजोंबो बेबायदि जेबो गैया फिसायनि अनगायै ना थ' बेबायदि जोङो क्लियारिफिकेसनफोर होनाय जोङो नुनो मोनखादों थ' आरो बिनि सायावहाय आरो बांद्राय बेबायदि सावरायबाय थानांगौ जेबो गैया बेखौ सानो आरोना थ' रायजोफोर बारा गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन स' एक्ट्रिसफोर मोनगोन नामा साइड मोसाग्रा एसे आइडियाफोर हरदो भिडिअआ बेसेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय